आङो जागायजेननायाव गादोंमोन आङो 2006 मायथाइनिफ्राय प्राय 11सिम इडुकेशननि मिटिंखौ अलासामाव गोबां गादों आङो बेनि उनाव बारा गायाखै आङो जोंहा गोदान गोदान सेंग्राफोर ओंखारबाय एबसुआव बे सेंग्राफ्रा बे हिनजावसाफ्रा खामानि मावगासिनो दङ जिल्ला लेभेलाव सेन्ट्रेल लेभेलाव दा ओंखायनो आङो जेसेबां हायो बे मिटिंखौ खम गादों दा जियानो जा दिनै जोंनि थाखाय जोबोद रंजाथाव बाथ्रा दिनैनिफ्राय 11 बोसोर सिगाङाव जेला 2006 मायथाइयाव जोङो सोलोंथाइनि हाबा मावनो ओंखारदोंमोन बिनि सिगाङाव 2005 मायथाइयाव जोङो अलासामाव मोनसे सेन्सास खालामदोंमोन बै समाव एबसुनि आफादगिरिया रोंगोरा नार्जारीमोन आं लेङाइ आफादगिरिमोन बिटिसि जाखांनायनि उनाव जोङो हिसाब खालामबाय बर' हारिखौ गेरेमसा हारि दानांगौब्ला जोंनो मा मा बिथिंफोरा थिग जानांगोन बेखौ नायनो थांनायाव फार्स्ट जोंनियाव फैबाय एडुकेशन सोलोंथायाव थिग गैयाबा मोनसे हारिखौ दानो हानाय नङा ओंखायनो सासे गिदिर मानसिया बुंदों नोङो माहारिखौ दानोबा नोङो फार्स्ट स्कुलखौ मोजां स्कुल लुग्रो होननानै मोजां स्कुल लुग्रोयोबासो मोनसे माहारिखौ दानो हागोन नङाबा दानो हानाय नङा अब्ला जोङो सानबाय सेन्सास खालामबाय सेन्सास खालामनानै नुबाय बर' हारिनि थासारिया जोबोद गाज्रि बर'फ्रा सोरबा बुङो आसामाव 20 लाख बर' दङ 25 लाख बर' दङ जों साननानै नायबाय बर'फ्राथ' एथ' गैया एसे खम दङ आरो बिनि गेजेराव साननानै मोनबावबाय बै समाव जोङो 2006 मायथाइयाव जोंहा एमए पासआनो बै समाव 700 मानसियाल' एमए पास ग्रेजुवेट बोथ साइन्स आर्ट्स कमार्स गासैखौबो लानानै माने 4800 ग्रेजुवेट 2006 आव आईएएस अफिसारा साब्रै होननानै बुंदों सानैयाथ' नमिनेटसो आईपीएस अफिसारा सानै आईएफएस अफिसार सासे डक्टराबो 200 जायाखै बै समाव इन्जिनियाराबो 200 बारदोल'सो उकिला 148 गासै सानजोब्बाय जोङो बर'नि गासैबो पिक्चारखौ नुनानै जोङो सानबाय मा जागोन दा आङो उन्दै समनिफ्रायनो लिडारफोरनि लेक्चारफोरखौ खोनादों जे बर'फ्रा गेरेमसा हारि जानांगौ आईएएस अफिसार नांगौ डक्टर नांगौ इन्जिनियार नांगौ आईपीएस नांगौ गोबां नांगौ जोंनो बयबो लिडारफोरनि खुगायाव बे ओंखारो नाथाय बिनि थाखाय जों खामानि मावदों ना मावाखै बिनि थाखाय जों सम होदों ना होआखै आबादारि सासेया जेरै आबाद मावनोबा आबाद थिलियाव सम होनांगोन जोङो सोलोंथाइखौ मोजां जाजानो लुबैदों जों बिनि थाखाय सम होनांगोन अब्ला जोङो डिसिसन लाबाय जे जोङो सोलोंथाइनि थाखाय खामानि मावनोसै दाना थांबाय स्कुलाव थांबा अबस्थाया जोबोद गाज्रि माने फोरोंगिरियाबो मटिभेशना 20%ल' 80%आनो मटिभेशन गैया फरायसाफ्राबोथ' बिदिनो जाखागोन गार्जेनफोरनि अबस्थायाबो जोबोद गाज्रि गार्जेननि रेसपन्सआ 20 to 30%ल' 70% गार्जेनानो इगनरेन्ट बिसोरो खुनु सोमोन्दो गैया माने सोलोंथाइजों 2006 नि बाथ्रा मोनसेल' मिथिगौ जे गथ'खौ फरायसालियाव हगार हरनांगौ जेरैखि जाया बेखौ मिथिगोन किन्तु सोलोंथाइया क्वालिटि जागोन ना जाया मोजाङै आनजाद उथ्रिसार जानांगोन ना जानाङा बिनि जेबो उदिस गैया फरायसालियाव हरनांगौ बेल' आरोबाव गामिनि जाम्बा जाम्बिफोरनि गेजेरावथ' मा जाबावो माने रायनानैसो बुङो थांगारदों फरायसालियाव होननानै माने बिराद डिस्टार्बिं गथ'फोरखौ उन्दैयाव बिराद डिस्टार्ब मोनो जोंहा बिमा बिफाया बेबायदिसो जोनोम होबाय होखांनानै बिराद डिस्टार्ब फिल खालामो आरो ओंखायनो बुयो उन्दैयाव रायो गाज्रि सोदोब बाहायनानै नङा होमबा बे जे जोंनि बिराद माने हिउमेन रिसर्स जाहैगोन बेखौ साना माने सासे गिदिर मानसिया बुंदों नोङो माइ गायनोबा बोसोरसे बिफां लाइफां नों गायनोबा 10 बोसोर किन्तु नोङो जुदि माने जेनेरेशन बानायनोबा बे 100 बोसोर 1000 बोसोरनि बाथ्रा सासे मोजां मानसि बानायनो हायोबा नों 10 बोसोर 15 बोसोरनि नङा बोसोरसेनि अमाखौनो जों ओरैबायदि केयार लायो कारना जाबाय बोसोरसे उनाव 10,000 थाखा मोनगोन नाथाय जाय मानसिखौ बानायोबा नोंहा 10,000 जों लिंक गैया करोड़जों लिंक गैया सारा दुनियाव नोङो थांनानै थानो हागोन बैखौ जोङो बिराद नेग्लेक्ट खालामो इगनर खालामो महात्मा गान्धीनि बिमा बिफाया थांना थानायमोनबा दिनै बिथांमोना साननो हानाय नङामोन जाय महात्मा गान्धीखौ जोनोम होबाय महात्मा गान्धीया 48 आव थैलांबाय दा मुलुगाव महात्मा गान्धीखौ बयबो नाम लायो माबायदि आबाद मावलांखो बिसोरो जायनि आबादखौनोखि दिनै सारा मुलुगानो बयबो मानियो दा बै खोथाखौनो लानानै जों जेला गामि बेरायनानै पिक्चारखौ नुबाय बिराद नेगेटिभ पिक्चार आङो सानदोंमोन आंनि न'आवल' बिदि खोमा आइ आफाया जौ लोङो लेखा फरायनायाव गोसो होआ किन्तु आङो सारा आसामाव बेरायनानै नुबाय इस्ट टु वेस्ट सारा बर' गामिनि अबस्थायानो एखे ओंखायनो जों सानबाय
गुबुन खोथाफोरखौ जेसेबां गोसो होयो सोलोंथाइखौबो गोसो होथारनांसिगोन होननानै बिनिफ्राय 2006 खौ इयार अफ एडुकेसन बर' मिडियामनि थाखाय सोलोंथाइ बोसोर होननानै फोसावबाय जों फोसावनायाथ' फोसावबाय दा मा खालामनो मिटिं गानांगो टीचार मिट गार्जेन मिट फोरोंगिरिफोरजों मिटिं गानांगो फरायसाफोरजों मिटिं गानांगो गार्जेनफोरजों मिटिं गानांगो सोर मिटिं गागोन मा लेक्चार हैगोन बिनि थाखाय रावबो रेडि नङा जोङो 11 जन सेंग्राफोर हायद्राबादाव थांबाय बै समाव सर्व शिक्षाया फैजेनदों मा सर्व शिक्षा आसामाव फैनाय लोगो लोगो सर्व शिक्षा सर्वनाश शिक्षा मास्टाराबो बुजिया अफिसाराबो बुजिया रावबो बुजिया सर्व शिक्षा सर्वनाश शिक्षा थांनानै नायबाय जोङो हायद्राबादाव बिराद मोजां सोलिगासिनो दङ अन्ध्र प्रदेशआव माने बिराद मोजाङैनो सर्व शिक्षाया सोलिगासिनो दङ किन्तु जोंनियाव फैनानै सर्व शिक्षा सर्वनाश शिक्षा स्कुला भेन्सार साइन्स मास्टार गैया मेथ्स मास्टार गैया जाय मास्टारफोर दङ बिथांमोनाबो क्वालिटी फोरोंनो हाया बेबायदि थासारियाव जोङो 2006 आव फेस खालामदों बिनि उनाव जों नायबाय स्कुलाव थांनानै रायलायनो हायो नाथाय मास्टार गैयैखौ मा खालामनो बेखौथ' आन्दोलन खालामनांसिगोन दानिया जोङो मोननै खामानि लाबाय मोनसे जाबाय आन्दोलन मोनसे जाबाय गामि गामि मिटिं खालामनांगोन बिनिफ्राय आरो मोनसे बाथ्रा सानबावबाय आङो जे फरायसाफोरनि ब्रेनाव गार्जेनफोरनि ब्रेनाव बोरै लाबोगोन बे खोथाखौलाय साफ्रोमबो गार्जेनजों बिमा बिफाजों थांनानैथ' रायलायहैनो हानाय नङा ओंखायनो जोङो मोनसे मा खालामबाय मिडियानि हेल्प लाबाय बे इन्जुरफ्राव जे लिरदोंमोन गासै खोमोरजोबनानै इडुकेसननि स्ल'गान लिरनो होबाय जों माने खालि राजनितिनि स्ल'गानल' दङ इन्जुरफ्राव बिफां लाइफांफ्राव बेखौ खोमोरजोबनानै इडुकेसननि स्ल'गान लिरनांगोन जाहाथे फुङाव ओंखारनानै लामायाव सोरबा नुयोबा एसेबाबो मेन्टेलि स्ट्राक जायो बै खोथाखौ जोङो फार्स्ट सुरु खालामदोंमोन दा बेबायदिनो आरम्भ खालामनानै 2006 नि मेट्रिक आनजादनि रिजाल्ट ओंखारबाय रिजाल्ट ओंखारबा जोङो हिसाब खालामनानै नायबाय गासै आसामाव 12,000 बर' फरायसाफ्रा मेट्रिक आनजाद होदोंमोन 12,000 बर' फरायसाफ्रा मेट्रिक आनजाद होनानै मात्र 66आल' फार्स्ट डिभिजन मोनबाय 66 फार्स्ट डिभिजन नो स्टेन नो स्टार नो डिस्टिंक्शन जेबो गैया माने दा मा खालामनो मालायफोरनियाथ' बरायदों माला स्टेनफोरखौ आसुआ गुवाहाटियाव बिराद गिदिर बरायदों जोंनिया रायलायबाय लिडारफ्रा बरायना बराया बरायोबाथ' पारसेन्टआ मोनथाराखै बेखौ मालायनो खोन्थानाय जागोन होननानै मालायनो लासिं सिंनो 73 खौनो खोन्थानोसै होमबा जों सानबाय नङा जोङो दिनैनिफ्राय 10 बोसोर उनावबाबो फिथाइखौ मोनगोन दिनै बरायनांगौ लाजिनानै लाब गैया जि दङ बेनो दङ नङा होमबा आं खाना बा खाना फुजा बा फुजा आं लाजिनानैथ' लाब गैला बेजोंनो मावनांगोन जोङो फार्स्ट कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्थाखौ 2006 आव 83% मोननायखौ बरायदों जों 83% मोननाय जि समाव माने बिसोरनिया आसामनिया माने कटन कलेज माबा माबि जातीय बिद्यालयफोरनिया गंसे फरायसालिनियानो 300 गाहाम थायो फार्स्ट डिभिजना जोंहा अल आसामजोंसो 66 अब्ला आङो जोङो बिराद मेन्टेलि डिस्टार्ब मोनबाय खामानि मावनांसिगोन ओंखायनो 2006 आव 6 निफ्राय जोङो सारा आसामाव सोलोंथाइनि खामानि मावनो ओंखारबाय 2007 आव साइकेल रेलि लाबाय जों बे खर'निफ्राय बे खर' गोबाङानो बुजि मोनाखै मा साइकेल रेलि खालामबा सोलोंथाइया मोजां जागोन नामा माबागोन नामा मा रायलायनो नागिरदों जों नुबाय गार्जेनफ्रा भेरि माच अनेस्ट दै बायदि जोंनि गार्जेनफ्रा जि बुङो बेखौनो मानियो बिराद अनेस्ट दा बिसोरखौ बोरै मटिभेट खालामगोन जोङो जोंनि थाखाय बिराद चेलेन्जिं माबा माबि खालामनांगोन केरियार काउन्सिलिं प्रग्राम लाबाय मटिभेशन प्रग्राम लाबाय स्कुलफ्राव बिराद क्रिटिसाइज बै समाव मा केरियार काउन्सिलिं तामुलपुरनिफ्रायथ' सोरबाया आंखौ बुंहरबाय आफादगिरि जानायाव केरियार काउन्सिलिंनि खोथा बुङै बुङैनो आफादगिरि जाबाय बे जाम्बाया होननानै आं खोनाहैलायलायबाय किन्तु केरियार काउन्सिलिंखौ फार्स्ट इउजि ब्रह्मआ जेला एबसुनि आफादगिरि गारदोंमोन 2000 सनाव समुद्रगत कायसक आरो नितिन गखले होननाय सानै मानसिखौ लानानै जागायदोंमोन बङाइगाव कलेजाव आरो बै समाव बङाइगाव कलेजनि रिजाल्टआ बिराद मोजां जादों बिनि उनाव सेकेन्ड बोसोराव गरेस्वर कलेजाव जों खालामफैदों केरियार काउन्सिलिंनि प्रग्राम दा बे सोलोंथाइनि जि बाथ्रा बेखौ लानानै जोङो एबसुआ खामानि मावनाया 2007 निफ्राय जोङो गोसो होदों बेनिफ्राय मावै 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 फैनानै जों नुबाय एगेन 2007 आव रिजाल्टआ गाज्रि जाबाय 54ल' फार्स्ट डिभिजन आरोबाव नारभास जाबाय जों मा खालामनो आरो बोलो होनांसिगोन खामानि मावबावनांगोन बिनि उनाव नेक्स्ट बोसोराव एसे बारायलायबाय आरो बाराय फैनानै 2012 आव 263 मोनदों अल आसामाव फार्स्ट डिभिजना आरो बे 2012 आव जे 263 मोनबाय बिनिफ्राय गाहायाव थाङाखै गोजौआव फैबाय थाबाय फैयै देग्लाय मोनबाय 1357 फार्स्ट डिभिजन मोनबाय 10 बोसोरनि फिथाइ 10 बोसोर सिगाङाव 60 दलमोन 10 बोसोर उनाव जोङो नुबाय दिनै 1313 बर' फरायसाया मेट्रिक आनजाद आरो UN एकाडेमि आङो गुबुननिखौ नायाखै दाख्लै क'क्राझारनिखौल' नायदों क'क्राझारनि रिजाल्टखौ नायनानै
10 बोसोर सिगांनि कटन कलेजनि रिजाल्टखौ नायनानै आङो दाख्लै रिजाल्टखौ जेला आङो WhatsAppआव हरो आं गुबुन जायगायाव दङमोन आङो बिराद गोसोआव रंजाखांनाय मोनदों जों बै समाव मालायनिखौ नायोमोन फार्स्ट डिभिजना बिराद बुरजा सेकेन्ड डिभिजना एसे खम थार्ड डिभिजना खमथार दानिया जोंनियावबो नुबाय बर' मिडियामाव UN एकाडेमि क'क्राझाराव फार्स्ट डिभिजना 95 सेकेन्ड डिभिजना एसे खम थार्ड डिभिजनावथ' गैयानो होनना बुंनांगोन रिजाल्टआ जोंनियावबो उल्था जाफैबाय दा बेनो फोरमान खालामनानै होबाय जे साइन्टिस्टफ्रा जे बुंदों मानसि सासेया जोनोम जानायाव रावनिबो मेलेमा खम आरो बारा जानानै जोनोम जाया साइन्टिस्टफ्रा बुंनाया किन्तु मेलेमखौ जों बाहाया मेलेमखौ बाहाया आरो जोंनि ट्राइबेल मानसिफोरनि मेलेमाथ' बिराद गोग्गो बाहाया नालाय आनइउज ब्रेन बिराद गोग्गो थाबाय थायो माने साइन्टिस्टफोरनि मथेबा दिनैसिम हाइएस्ट बाहायग्रायानो 8% मेलेमखौ बाहायदोंनो जोंनि मेलेमनि 8% बाहायो जोङो आरोबाव 92% मेलेमानो आनइउज जानानै थायो जोंनि ओंखायनो दायो नुदों सोरबा गथ'आ गुगल बय होननाय ओंखारदों उन्दै समाव आसरित जादों बे गथ'आ मा कम्पिउटार बायदि होननानै बे नों बाहायो आं बाहायो दायो मबाइल ओंखारबाय मबाइल ओंखारनाय समाव सासे मानसिया 500टा गाहाम फन नाम्बारखौ ब्रेनावनो लाखियोमोन सिगां PNT फन थानाय समाव बेबायदि मेलेमखौ जेसेबां इउज खालामो दा आंनियाव गोसोआव खमबाबो 5000सो मानसिनि मुङा आंनि गोसोआव दङ आं दा लिरलांबाय थायोबा अल इन्डियानि मानसिफोरनि नामखौ लिरजोबोबा 5000सो लिरनो हागोन किन्तु ओरैनो सानोबा बे बिराद गोरा 5000 मानसिनि नाम दा बेयो मेलेमखौ बाहायनायाव जोङो बोरै बाहायनांगौ बेखौ रोङैयावसो जों गोग्लैसोनानै दङमोन किन्तु दिनै ओरैबायदि जाबोबाय लासै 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 मोजांनिफ्राय मोजां जाबोबाय दा जियानो जा जे दिनै जोंनि थाखाय रंजानांगौनि बाथ्रा नाथाय खामानि मावनांगौआ जोबाखै जोङो देग्लाय बोसोराव सानदों जे देग्लाय बोसोरनिफ्राय फार्स्ट डिभिजनखौथ' जोङो 1000नि सायाव लाबोनो हाबाय एबारनिफ्राय जोंनि टारगेटआ जानांगौ नो फेल रावबो फेल जानो मोनै जोंनि मिशना जानांगौ फेलानो जानो मोना आरो फैगौ 10 बोसोरनि उनाव जों नायनांगोन बर' फरायसाफ्रा गासैबो फार्स्ट डिभिजनल' मोनो थार्ड मोना रावबो सेकेन्ड मोना बेखौसो जोङो नोजोर होनांसिगोन 10 बोसोरनि थाखाय दानिफ्राय जोङो टारगेट खालामनांगोन मानो मुलुगाव थांना थानांगौबा मोनसेल' बुस्थुआनो जाहैबाय सोलोंथाइ नों जेसेबां थाखा फैसा गोनां जा सोलोंथाइ गैयाबा नों जेबो खालामनो हाया ओंखायनो जोङो केरियार काउन्सिलिं प्रग्रामाव रायलायो गथ'फोरजों फैसाजों होसोजानो ना फैसाखौ होसोनो नोङो होननानै फैसाजों होसोजानो ना फैसाखौ होसोनो फैसाखौ होसोनोबा नों थैजासे होसोनांगोन फैसाखौनो होसोबाय थानांगोन नोङो किन्तु फैसाजों होसोजानो होनना सानोबा मात्र 22-25 बोसोरसिमल' खस्थ' खालाम बिनि उनाव फैसाया नोंखौ होसोगोन बिरबलनि न'आ जोबोद गाज्रिमोन आं थाङाखै थाङैनि कारना आलादा नङा आङो दुखु मोनो आं थांनो हाया मनजनि न'आवबो थाङाखैमोन आं दाख्लैसो थांदों आङो UPSC रिजाल्ट क्लियार जानायनि उनाव गोबाङानो थाङैनि दुखु मोनो थाङैया आं गाज्रि मोननानै थाङा बिदि नङा थाङोबा आंनि मेलेमा गाज्रि जायो माने जेरै आब्दुल कालामा बुंदों सिमाङा बे नङानो जायखौ जों उन्दुनानै नुयो सिमाङा बेसो जायखौ जोंनो उन्दुनो होआ जाय जोंखौ उन्दुनो होआ आरो जों दायो उन्दुनो हाया आं 3टा बाजायाव सफैदों 5टा बाजायाव सिखारनानै खामानि मावनानै बेयाव फैफिनदों जों उन्दुनो हाया दायो हल नाइट उन्दुनो हाया मानो गुबुन हारिफ्रा बेसेबांबा जौगालांबाय मालाया साइन्स टेक्न'लजि दिनै आसामाव 13 जन माने UPSC क्लियार खालामदों जोंनिया सासेल' बेबो 6 बोसोरनि उनाव गेजेराव 16 बोसोर जोंहा UPSCआनो सासेबो गैयामोन बोसोरब्रै बोसोरबा सिगाङाव जोंहा रुपज्योति कार्जिया सासे ओंखारबाय बिनि उनाव मनजआ फैबाय दाख्लै मनज आजिखालि इन्टारभिउ होदों भाइबा 25 तारिखआव जोङो दिल्लीयाव दङ ट्राइपार्टाइटकआव थांनानै नेगासिनो दङ ट्राइपार्टाइटक जागोन खोमा होननानै उन्दुबाय थानायाव मनजआ इन्टारभिउ जोबना फन हरदों मिनिनानै बियो सार इन्टारभिउआ मोजां जायाखिसै होननानै मा जायाखिसै पास जागोन ना जाया ना पासखौथ' जागोन किन्तु रेंकआ मोजां जानाय नङा मोननै कुइसना आंहा दिगदार जाबाय होननानै कुइसन मोननै दिगदार जाबाय दा मा खालामनो होननानै होफिनसिगोनसोलै सार होनना बुंबाय बियो नंमारगौ दाख्लै रिजाल्टआ ओंखारबाय रिजाल्टआ बारा सेटिसफाइड नङा जेब्लासिम माने रिटेन परीक्षा जादोंमोन बै समसिम बिनि रेंकआ बिराद गोजौआव दङमोन किन्तु भाइभायाव एसे गाहायाव फैनो गोनां जाबाय दा बेवहाय गुबुन मोनसे साइडबो दङ बिनि थाखायल' बिनि कुइसना गाज्रि जादों बेल' नङा गुबुन मोनसे साइड दङ दाबो जोंखौ नाख्रेबनाय जोंखौ बायदिसिना खैसारियाव खोख्लैनाय गोबां मानसिफोरा नेगासिनो दङ बिनि टाइटेलजोंनो बिनि माने बे बिमुंजोंनो माखासेया होनो नागिरा आइडेन्टिफाइ खालामो बैखौ जोङो सौसिनानै थांनांगोन ओंखायनो आं बुंदों देग्लाय टप 10 आव हाबनो हानाया बासनि माने उनाव बे खिथु उनाव गाखोनो थांनाय बायदि सासे गाखोजेनबाय होननानै बिराद नाख्लाय गारबोयो जोंखौ बासाव गाखोनो होआ गोदो दा बासाव सासेया गाखोजेनबाय होननानै दा नंखायनो आं फरायसाफोरखौ खावलायगोन ड्रिमा बे नङा नों उन्दुनानै नुनाया ड्रिमा बेसो जाय नोंखौ उन्दु होआ बेखौ जाहाथे गोसोआव लाखियो
दा कमल कुमार देरास बान्थासा जों गाबोन होगोन गाबोन जोङो बरायगोन बिनि उनाव जोंनि बाकी मिशन क्वालिटी एडुकेशननि जि हाबाफारि बियो जोंहा कन्टिनिउ जागोन आरो बेखौनो लानानै आं बाक्सा जिल्ला एबसुखौ खावलायनो सानदों नैबे गरम बन्दआव बाक्सा जिल्लानि सिङाव जेसेबां स्कुल कलेज दङ हाग्राफोरखौ दानस्रायजोबनानै बेरा दुमनानै सुनै फोननांगौ बेवहाय जेसेबां स्कुल दङ स्कुलखौ समायना रमायना खालामनांगोन बे जोंनि खामानि आलादा रायजो बिनाय माबा माबि बे आन्दलनाथ' थांबाय थागोन बेयाव थाबथानाय गैया किन्तु जोंनि सिंनि रिभलिउसना जागायनांगोन सिंनि रिभलिउसना सिंनि खामानिया जागायनांगोन आरो सिङाव जोंहा सिङाव होननाय जेबो गैया आलादा एजेन्डा गैया जोंहा ट्राइबेल मानसि नालाय बाहेराव जि नुयो बेनो जोंहा सिङाव जेबो थाया जोंहा एजेन्डा गुबुन हारिया माला मा जायो आसल' थिके आसे होनना बुङो आसल' थिके आसे होननायखौ बुजियोना जाबाबो लोंबाबो गावनिखौ बावा माला जोंनिया आरो आसलावनो थिग गैया जोंहा दा बेनिखायनो सिंनि खामानि सिंनिया जाबाय मा साफ्रोमबो फरायसाया क्वालिटी एडुकेशन लानांगोन आबादारिफ्रा मोजां खामानि मावनांगोन गार्जेनफ्रा गावनि डिउटिखौ मावनांगोन गार्जेनफ्रा जोंनि गार्जेनफोरनियाव गोबां नेगेटिभ मटिभेशन थायो लेखा सोलोंनो थाखाय गियान लानो थाखाय बिराद करोड़ लाख थाखा फैसानि बाथ्रा गैया मेलेमखौथ' आं बुंखाबायानो खाना खुजा बेंगा जानानै जोनोम जायाबा साफ्रोमनियाबो मेलेमा एखेखा ओंखायनो मेलेमखौ लानानै साननाङा आं हाजिरा मावग्रानि फिसाया मेलेमा खम न मेलेमा समानखा खालि बाथ्राया जाहैबाय मा परिबेस होनांगोन नोङो थिं न'आवनो था थुरिनि न'आवनो था परिबेसा थिग गैयाबा खिन्थु थिग जानाय नङा बियो दा जों मिथिगोन जोंबो बै परिबेसखौ मोनबोआखै जोंनि न'खरफोरनि अबस्थाया जोबोद गाज्रिमोन गोदो गोदाय माइरं ओंखामाथ' मोनजायो जोङो बेदरबो मोनजायो नाथाय फरायनायनि परिबेस होनो रोङा सोरबा टिभि दामबाय थागोन सोरबा माने रायलायबाय थागोन ब्रुं ब्रुं जौ लोंनानै दावराव खालामगोन बायदिसिना आरो बै परिबेसफोरखौ जोङो गैया खालामनांगोन बे जोंनि थाखाय बिराद चेलेन्जिं दा बेनिखायनो दिनैनि समाव सबसे गिदिर इम्पर्टेन्टआ जाबाय क्वालिटी एडुकेशन हार्ड वार्क खालामनांगोन फरायसाफ्रा गोरा खामानि मावनांगोन दाथ' बयबो मिथिखाबाय फार्स्ट डिभिजनखौ बोरै मोनो मेट्रिकआव फार्स्ट डिभिजन मोनग्राया हायार सेकेन्डारियाव थार्ड डिभिजन मोनग्राबो दङ खिन्थु बेखौबो गोसोआव लाखि आरो मेट्रिकआव थार्ड डिभिजन मोनग्राया हायार सेकेन्डारियावबो फार्स्ट डिभिजन मोनहैग्राबो दङ बेखौबो गोसोआव लाखि ओंखायनो आङो जेरावबो बुङो सासे उइली जली होननाय सासे निग्र राइटारा मोनसे लेखा लिरदोंमोन 1 मिनिट कैन चेंज योर लाइफ 1 मिनिटानो नोंनि जिउखौ चेन्ज खालामनो हायो ओंखायनो फरायसाफोरनियाव जेब्लायबो मोनसे लिस्ट थानांगौ डु एन्ड डोन्ट्स मावनांगौ आरो मावनाङै नट अनलि फरायसा आंनियावबो थानांगोन लाइफआव मानसिया जायखिजाया समावनो गोरोन्थि मावनो हायो मानो गोरोन्थिया आंनि सोरगिदिं जागासिनो दङ बबेबा मोनसे गोरोन्थियाव गाब्र'हैनाया बारा गोबाव टाइम नाङा नोंनो जेला ब्रेनखौ आनइउज खालामनानै लाखिगोन अब्ला बेवहाय भुतआ बासा लायो होनना बुङो भुत जोंनि गोसोआव अरायबो मोननै थायो ओंखायनो डु आरो डोन्ट्स मावनांगौ आरो मावनाङै जेखौ मावनांगौ होननानै सानदों बेखौसो माव जेखौ मावनाङा होनना सानदों बेखौ मावनो नाङा जानांगौ आरो जानाङै थांनांगौ आरो थांनाङै बुंनांगौ आरो बुंनाङै नायनांगौ आरो नायनाङै बेखौ गोलाव मोनसे लिस्ट खालामनानै ला मिथिबायना जेखौ नायनाङा होनना सानदों बेखौ थैनोबो नायनाङा आं मिथिबाय आंनि आत्माया बुंबाय जे आं बेखौ नायनाङा नोङो बेखौ नायनाङा गाज्रि जिनिसखौ बेखौ जाया होनना सानदोंबा टेस्ट खालामनानै जानायनोसै होननानै नङा लोंनायनो सानसै नङा बियो जौ लोंग्राफ्रा बिदिनो जायो जौ लोंग्राफोरनि बाहानाया मा बिराद गरम जौ लोंनोसै बिराद थान्दा जौ लोंनोसै मानसि थैबाय जौ लोंनोसै गथ' जोनोम जाबाय दै लोंनोसै थाखा थांजाबाय जौ लोंनोसै थाखा मोनबाय जौ लोंनोसै आमफादो रायजाना फैबाय जौ लोंनोसै आमफाय बांसिन अनबाय आंखौ जौ लोंनोसै जौ लोंग्राफोरनो बाहानाल' नांगोन दा नंखायनो जोङो क्लियार जानांगोन जानाङै जिनिसखौ जानाङा लोंनाङै जिनिसखौ लोंनाङा फरायसाफ्रा जों जेला हायार सेकेन्डारियाव फरायबाय थादोंमोन बै समाव तामुलपुरनिफ्रायनो कटन कलेजाव फरायनो थांनानै फैनानै एगेन जोंजों आरो हायार सेकेन्डारियाव नाम लाफैनाय गोबां फार्स्ट डिभिजन स्टार खांग्रा गथ'फोर लोगो मोनदों जोंनिया आरो लासैमोन नालाय गारिया ओंखायनो लासै थांबाय थादों जोङो द्रोद जेराव थांनांगोन फरायसा हिसाबैथ' आं खुनुदिन एक्सटेलेन्ट नंखायामोन मानसि हिसाबैनो आं बिराद कनफिउजिं मानसि दायो स्टिल माने दाबो आं बिराद कनफिउजिं मानसि जिउआ मा मानसिया मा आंबो बुजि मोनाखै दाबो बिराद नाजागासिनो दङ दा जियानो जा आं फरायसाफोरखौ खावलायदों महात्मा गान्धीया मोनथाम दावहानि बाथ्रा बुंदों मोनथाम दावहायाव देरहानांगोन गिबि दावहाया गावजों सेल्फ गावजों दावहा नाङो गावनि दावहाखौ देरहानांगोन गावनिया गोसोआ मोननै जायो ओरै थांनो ना ओरै थांनो गावनि गोसोखौ थिग खालाम सेकेन्ड न'खरजों दावहा थायो न'खरा मा सोरनिबा न'खरा मोजां सोरनिबा न'खरा गाज्रि सोरनिबा न'खरा मोजाङाबो ओरैबायदि मोजां नोंनि फरायनायाव बियो जेबो हेल्प जाया जानो हानाय थाखा फैसा बिल्डिं गासैबो दंजोबो खिन्थु रावबो नोंखौ फरायनायाव गाइड खालामनो हाया बेवहायबो नोङो साक्सेस जानाय नङा गुबुन मोनसेया जाबाय
जानो लोंनो जेबो गैया गस्ला बायना होनो हाया नाथाय आयाबो मोजां आफायाबो मोजां फराय होनो बेबायदि परिबेसखौ नोङो लानो रोंनांगोन आरो पृथिबीयाव बयबो गिदिर गिदिर मानसिफोरनि जिउ खौरांखौ फरायसाफ्रा फराय आब्राहिम लिंकननिफ्राय लानानै आब्दुल कालामनिफ्राय लानानै गासैनिबो बयबो साक्सेसफुल जानाय पृथिबीयाव मानसिफोर दङ रावनिबो खिन्थु लाइफआ स्ट्रागल खालामालासिनो फैग्रा लाइफ गैया रावनियाबो ओंखायनो नैबेखिनि स्ट्रागला आं दासो सानो सिगां आफाया जौ लोंबाय नांलायबाय खमलायबाय थासारि गैया होनना फरायाखिसै नाथाय बे आंनिसोमोन फरायनांगौ आफानि नङामोन बे दावराव खालामदोंमोनलाय मा जादों फरायनांगौ आंनिसो डिउटिमोन आफानिथ' नङामोन खिन्थु आङो मालायखौ बाहाना होनानै दिनै फैनानै आं नोंसोरबायदि बरायजायाखिसै दा नंखायनो बाहानाया सोलिया बेवहाय बाहानाया सोलिया मोनसे 25 बोसोरालागै मोजां फराय न'खरा रन्जित शेखर मोसाहारिया बिमाया माइ सौनानैसो हरोमोन गाव माने हाजिरा मावनानै शिलंआव फरायदोंमोन आलु रुइ रुइ जायोमोन ओंखायनो बेखौ आलु नाम दोन्दोंमोन शिलंआव गावनो बुंना लादों आलु रुइ रुइ हाजिरा मावनानै 24 थाखा मोनोमोन मासाव आधाखौ बिमानो हरो फंबायफ्रा फरायनो आधाखौ गाव लानानै फरायदोंमोन रन्जित शेखरा दाथ' जों बेबायदि खालामनाङाखै ओंखायनो जिखिना मोजाङै जाबाय बेखिना मोजाङै गोसो होनानै फराय बिनिफ्राय थामथिया जाबाय स्ट्रागला दावहाया जाबाय समाजजों माने खाथि खालानि परिबेसजों जोङो न'निफ्राय बाहेरायाव ओंखारलांनाय लोगो लोगोनो मोजां गाज्रि गोबां लोगो मोनगोन सासे लोगोआ फरायनायनि रायलायगोन गुबुन सासे लोगोआ सिनेमानि रायलायगोन थामथि लोगोआ जानाय लोंनायनि रायलायगोन ब्रैथि लोगोआ नाङै नाङै खोथाफोरखौ बुंनानै डिस्टार्ब होगोन बाथि लोगोआ नोंखौ माने ओरैनो टाइमखौ नस्थ' खालामनो नागिरगोन दा नंखायनो नोङो बेवहाय सिलेक्सनखौ खालामनांगोन गाबोन सोरबा कलेजाव एडमिसन लाहैगोन हायार सेकेन्डारियाव एडमिसन लाहैगोन गोबां परिबेस मोनगोन नाथाय नोङो डिटारमाइन जानांगोन आंनि दानि खामानिया फरायनायानो मेइन फरायनायजों लोगोसे नोंहा हबि दङ मोसायो मुसुरो गेलेयो नोङो बेजों जेबो खोथा गैया नाथाय बिनिख्रुइ जाहाथे सिमा बारलाङा बेखौ गोसोआव लाखि जेब्लायबो प्रब्लेमखौ नोंखौ डमिनेट खालामनो नाङा नोंसो जेंनाखौ डमिनेट खालाम जेंनाजों जाय दबथाय जायो बे मानसियानो फैलार दुनियाव साक्सेस आरो फैलारनि कुनु डिफिनेसना कारेक्ट नङा किन्तु फैलार आरो साक्सेसखौ नायनो थाङोबा बेनो जाय जेंनाजों दबथाय जायो बे फैलार आरो जाय जेंनाखौ फेजेनो बे जाबाय साक्सेसखौ माजों सुनो दिनै धीरुभाई आम्बानीनि फिसाला सानैनिबो थाखाखौ ज' खालामोबा मुलुगनिख्रुइ बयनिख्रुइ धोनिसिन बिसोरखौ जों साक्सेस होनगोन ना फैलार होनगोन जुदि साक्सेस मानसि बिसोरो दायो थाखा खामायनायखौ गारनानै दलद जिरायना जानांगोन नाथाय बिसोरसो फुङाव बयनिख्रुइ सिगां सिखारसिनो थाखाखौ होसोयो बिसोरो दिनै सोरबा अनिल आम्बानी मुकेश आम्बानी सासे साधारन इन्जिनियारा जुदि आं खामानि मावला होनोबा आथिङाव हमनो गोनां जागोन बे मुकेश आम्बानीया मानो बियो गाव इन्जिनियार नङा किन्तु नों गाबोन इन्जिनियार जायोबा नोङो मुकेश आम्बानीनि गोजौआव थांगोन मानो मुकेश आम्बानीया नोंखौ आथिङाव हमनांगोन नै आंनि स्किमखौ बानायनानै हो होननानै ओंखायनो आं दानि बुंनाया थाखाजों होसोजानो ना थाखाखौ होसोनो बेखौ थिग खालामनानै ला दा आं गोबां बाथ्रा बुंनो सानाखिसै आं बेखौनो फरायसाफोरनिसिम खावलायनाय जे गोसो होनानै फराय जिउआव साक्सेस जानो नाजा केरियारा ओरैबायदि नङा जे मालाया खालामनायखौसो नोंबो खालामनांगोन नोङो केरियारा जायखिजाया जानो हागौ खानाय सिननायनिफ्राय लानानै उरां जाहाज बिरजासिम जायखिजाया केरियारखौनो नों लानो हायो आरो बेवहाय मोजां बाथ्राया मा जे नों माखौ मावनानै मोजां मोनो बेखौसो नोङो माव गावनियाव सों मालायनियाव नङा आमखाया आइएस जाबाय आंबो आइएस जागोन नों बिनि थाखाय फिट नङाबो जानो हानाय आं साइन्सआव फरायदोंमोन दिनै फैनानै आङो आर्ट्सनि लेखाफोरखौ फरायनांगौ एबसु मावनानै हरथ्रोब सानथ्रोब आङो आर्ट्सनि लेखाफोरखौ पलिटिकेल साइन्स कनस्टिटिउसन फरायनो गोनां जादों मा दरकार दंमोन होनबा आं जुल'जि फरायनो मा दरकार दंमोन आङो बटानि फरायनो नङा होमबा दा नंखायनो केरियार सिलेक्सना जाबाय मा नोंनि गोसोआ मा बुङो बेखौसो नों थिग खालाम जायखिजाया खामानिखौनो नों मोजाङै मावोबा नों बेयावनो साक्सेस जागोन दायो मेथाइ खनगिरि नायदो नोङो भुपेन हाजरिकानि उनाव दा गोदान मेथाइ खनगिरि ओंखारदों मेथाइ खनगिरि सिनेमानि एक्टरनिफ्राय लानानै बेफार फालांगि जिखौनो माव आबादारि जानोबाबो मोजां आबादारि जा बेवहायबो नोंहा साक्सेस जागोन जोंनियाव जेफोर आबादारि दङ साबेसेया नेसनेल एवार्ड मोननाय आबादारि दङ दायो गैया आबादारियाथ' बयबो आबादारि नेसनेल एवार्ड मोननाय आबादारि गैया मोजाङै माने बिगासे हायावनो 1000 थाखा लाख थाखा खामायनो हानाय आबादारि गैया नों सासे मोजां आबादारि जागोन बेबो मोजां केरियारा जायखिजाया जानो हायो किन्तु दायो जोंहा मा जे जोंनो हिउमेन रिसोर्स होननानै बुङोबा मानसि गिदिर नांगौ जोंनो हारिनिबो नांगौ जोंनो जोंनि गेजेराव बिराद गोनां दायो मोजां माने सासे आइएस अफिसार सासे डाक्टार सासे इन्जिनियार जानो थाखाय आरो बेखौबो नायखादो दिनै पलिटिशियानफोरा
नोंथां सोरबा साननो हानाय बिराद आमखाया एमपि जाबाय एमएलए जाबाय मन्त्रि जाबाय बेनो बेस्टसिन होननानै सबसे लो केटेगरिनि जायफ्रा माने रिजाल्टआव गाज्रिसिन खालामो बिसोरो पलिटिशियान जायो मिथिबायना सबसे बेस्टफोरा जाबाय डक्टर इन्जिनियार जायो बिनि एसे गाहायनियासो आईएएस आईपीएस अफिसार जायो बेस्टफोरा डाक्टर इन्जिनियार जायो माने बिसोरो थांखाबाय आईआईटी डक्टर जानो इन्जिनियार जानो ओंखायनो जोंनि साननाया उल्था दा आं जे लेक्सार होबाय थादों आं टप नङा आं गाहायनिसो दा बे समाजाव माने दा जिखौ स्ट्राक्चार जानानै दङ बेवहाय एसे सोलाय सोल'नि दरकार जादों होमबासो समाजाबो थिग सोलिगोन आं बेखौनो खावलायनो नागिरदों जे जोङो जेरावबो पलिटिक्स खालामो नाथाय सोलोंथाइखौ लांनानै जाहाथे पलिटिक्स खालामा फोरोंगिरिफोरखौबो आं खावलायगोन फरायसाफोरखौबो गार्जेनफोरखौबो एबसुनि दैदेनगिरिफोरखौबो खावलायगोन एटलिस्ट मोनसे जिनिसखौ जों फ्रि खालामनानै दोननांगोन पलिटिक्सनिफ्राय बे जाबाय सोलोंथाइ गुबुनाव पलिटिक्स थाथों नाथाय सोलोंथाइयाव जाहाथे पलिटिक्स थाया जोङो बयबो नों आमखानि एबसुनि गथ' नों बिपिएफनि नों एनडिएफनि नों बिएलटिनि होननाय बेयाव फैनो नाङा गथ'फ्रा बयबो समान सोलोंथाइ मोननांगोन आरो जिल्ला आनसलिक एबसुखौ आं खावलायगोन जायफोर एडमिसन लानो हायाखै जायफोर फरायनायाव उसुबिदा जादों बिसोरखौ जाहाथे मिनिमाम हेल्पखौ खालामनानै होयो बिनि थाखाय आङो आनसलिक एबसुखौ आरो जिल्ला एबसुखौ खावलायबाय गोबां बाथ्रा बुंला बयनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय खावलायनाय माने बावहरबाय बेनो जे जोङो थासारिखौ मोजां खालामनांगोन हारिखौ गेरेमसा हारि खालामनांगोन मोनसेल' लामाया सोलोंथाइ মই আমাৰ ছাত্ৰ বন্ধুসকলক ধন্যবাদ জনাইছো আজি ইয়াত অংশগ্ৰহণ কৰাৰ কাৰণে আমি নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ পৰা অকল বড়ো মিডিয়ামকে ফেলিচিটেশ্যন কৰি আছো এইটো দেখাত ইমান ভাল দেখা নাই মানে কিন্তু পৰিৱেশটো কি হ'ল মোক চবে কৈছে এই টেলেণ্ট চাৰ্চ এক্সামটো সব মিডিয়ামৰ কাৰণে কৰিব লাগে বুলি কৈছে তো আমি চেষ্টা কৰি আছো আৰু এই ফেলিচিটেশ্যনটো ইয়াতো অকল বড়ো ছাত্ৰ ছাত্ৰী নাই সবৰো কৰিব লাগে আৰু এপছু এটা ছাত্ৰ সংগঠন এই কাৰণে কিন্তু আমাৰ কি আছিলে মানে অৱস্থাটো খুব বেয়া আছিলে যেতিয়া আৰম্ভ কৰো বড়ো মিডিয়ামৰ মানে অইন মিডিয়ামৰ লগত তুলনা নহয় বিৰাট বেয়া অৱস্থা মানে ৰিজাল্ট বিলাক বিৰাট বেয়া হয় বহুত কেইখন স্কুলত ফাৰ্ষ্ট মেট্ৰিকত নীল যায় ফাৰ্ষ্ট ডিভিজনটো বাদ দিয়ক নীল যায় মানে এইবিলাক পৰিবেশ দেখা পাই পেলাই বড়ো মিডিয়ামটো অলপ এনকাৰেজ কৰিব লাগে বুলি আমি বড়ো মিডিয়ামৰ কাম কৰা আৰম্ভ কৰিলো এতিয়া আহি 2006 চনত মাত্ৰ 66 ফাৰ্ষ্ট ডিভিজন পাইছিলে এইবাৰ 1357 জন ফাৰ্ষ্ট ডিভিজন পালে মানে অলপ ওপৰত আহে সেইকাৰণে আমি এইবাৰ ভাবিছো যে টেলেণ্ট চাৰ্চ এক্সামৰ পৰা আদি কৰি গোটেই মানে আমি অইন মিডিয়ামৰ কাৰণে আৰম্ভ কৰিম আৰু একেলগে আমি কাম কৰিম আমি এইটোৱে বিচাৰিম যাতে ইয়াত কিছুমান জনগোষ্ঠী খুব সিনচিয়াৰ কিছুমান পিছ পৰি আছে কিন্তু মানৱ সম্পদটো আমাৰ সবৰ মাজতো লাগিব বড়ো আদিবাসী বুলি কথা নাই মানৱ সম্পদটো আমি দেশৰ কাৰণে আমাৰ অঞ্চলৰ কাৰণে আমি গঢ়িব লাগিব মানৱ সমাজৰ কাৰণে মানৱ সম্পদটো গঢ়িব লাগিব এই কাৰণে আমি একেলগে কাম কৰিব লাগিব আৰু আমি ভাবিছো 2018 ৰ পিছত আমি কিছুমান মিছন আমি হাতলৈ লম অতি দুখৰ বিষয় 1813 চনতে শিক্ষা ভাৰতত আৰম্ভ হৈছিল 1813 তাৰ মানে 200 বছৰ বেছি হৈ গ'ল কিন্তু আজিলৈকে শিক্ষা নীতিটো ঠিক কৰিব নোৱাৰিলে ভাৰত স্বাধীন হোৱাৰ পিছত বহুত পলিচি আহিল বিভিন্ন ৰাজ্য সংগঠন কৰিলে কেৰালা বহুত সংগঠন কৰি ললে মিজোৰাম কৰিলে কিন্তু আমাৰ অসমত এনেকা হ'ল যে শিক্ষা সিস্টেমটো ঠিক কৰিব নালাগে মোৰ কথাটোৱে হ'ব লাগে মন্ত্ৰীবিলাক তেনেকা খামোচি মাৰি ধৰিলে আৰু আজিলৈকে সেইটোৱে হৈছে বড়ো মিডিয়ামৰ বেছি স্কুল নাই some thousands of school LP ME লৈ পেলাই এই মিডিয়ামত মানে কিতাপ নিদিয়ে সেইকাৰণে মই সেইদিনা কৈছো যে আজি বড়ো মিডিয়ামত যে অসমীয়া পঢ়া মাষ্টৰ দিছে তাৰ জাতিগত কথা নহয় এই অসমীয়া মিডিয়ামত পঢ়া ল'ৰাজন বড়ো মিডিয়ামত পঢ়াব নোৱাৰে আৰু অসমৰ শিক্ষা মন্ত্ৰীটো পাঞ্জাবী নহয় সি যে নাজানে ইয়াত কি চলি আছে শিক্ষা মন্ত্ৰীজন অসমীয়াই হয় এই অসমীয়া হৈ পেলাই কেনেকৈ পাহৰি গ'ল যে অসমত বড়ো মিডিয়াম আছে অসমীয়া মিডিয়াম আছে কিবা বেংগলী মিডিয়াম আছে কিবা মিডিয়াম চলি আছে এইখিনি কথাটো তাৰ ব্ৰেইনত থাকিব লাগে তাৰপিছত এই চিষ্টেমবিলাক সলনি নকৰে আৰু মাষ্টৰ এজন এপইণ্টমেণ্ট দিয়াৰ পিছত আন্দোলন কৰিব লাগে কিবা কৰিব লাগে যে এইটো আমি গুচাই দিম দে বেলেগ মাষ্টৰ দিম তেনেকুৱা নহয় মানে আৰু এপইণ্টমেণ্ট দিয়াৰ সময়ত অফিচাৰবিলাক কয় এতিয়া জইন কৰবা দে নহ'লে পষ্টটো উঠাই লৈ যাব তাৰপিছত আমি চেঞ্জ কৰিম কিন্তু আজিলৈকে চেঞ্জ কৰা আমি দেখিয়ে পোৱা নাই যদি মাষ্টাৰজন নিজে গুচি নাযায় চেঞ্জ কৰি দিয়া আমি দেখিবলৈ পোৱা নাই এই ৰঙিয়াত এজন মানে বিএসসি মাষ্টৰ এপইণ্টমেণ্ট দিছিলে আমি একেলগে পঢ়া মোৰ তামোলপুৰৰ মোৰ বন্ধুৱে তেখেতক দিলে এতিয়ালৈকে সি এই সময়ৰ পৰা এতিয়ালৈকে বড়ো ভাষা এটাও শিকিব নোৱাৰিলে কিছুমান নোৱাৰে ভাষা শিকাটো কিছুমানৰ কাৰণে খুব ইজি কিছুমানৰ কাৰণে খুব টান তো আজি সি কি শিকাব ল'ৰা ছোৱালী আৰু এতিয়া সায়েন্সে কি কৈছে বিজ্ঞানে এডুকেশ্যনটো মাতৃভাষাত হ'ব লাগে কিয় মাতৃভাষাত হ'ব লাগে ল'ৰা ছোৱালী জন্ম পোৱাৰ পিছত মাতৃভাষাতে সি গোটেই কথা শিকে
আৰু আমাৰ চিন্তাটো ক'ত হয় নিজৰ মাতৃভাষা এই কাৰণে আজি ইংলিছত যদি মই ক'ব লাগে মই যিমান কথা বড়োত কম তাতকে মোৰ 70 মানে 25% কমি আহিব অসমীয়াত যদি ক'ব লাগে মই মোৰ 25% কমি আহিব কিয় চিন্তাটো বড়োত কৰিছো ট্ৰান্সলেট কৰিব লাগিব অসমীয়াত এই কাৰণে তাত বহুত কথা আছে এই কাৰণে কৈছে কি এডুকেশ্যনটো মানে ভাৰ্নেকুলাৰ মিডিয়ামত হোৱাটো ভাল আৰু ভাৰত স্বাধীনতাৰলৈকে এই যে এডুকেশ্যন ইভেন ব্ৰিটিছ টাইমত যিটো শিক্ষা হৈছিলে এইটো ভাৰ্নেকুলাৰত গুৰুত্ব দিয়া হৈছিলে মাতৃভাষাত হ'ব লাগে বুলি ব্ৰিটিছে নিজৰ সুবিধাৰ কাৰণে ইংলিছটো আনিছিলে তথাপিতো ব্ৰিটিছৰ মানে মাতৃভাষাটো ইগনোৰ কৰা নাছিলে কিন্তু এতিয়া কি হ'ল মাতৃভাষাটো মানে কমপ্লিটলি ইগনোৰ কৰিবলৈ গৈ আছে কিন্তু সেই মানুহবিলাকে কি কৰিব আজি ধৰি লওক মাতৃভাষা মিডিয়াম চব নাইকিয়া হৈ গ'ল বাৰু ইয়াৰ পিছত কি হ'ব ভাষাটো নাইকিয়া হৈ যাব সংস্কৃতি নাইকিয়া হৈ যাব তাৰপিছত তেখেতসকলে ক'ত থাকিব আজি অসমৰ মানুহবিলাকৰ এনেকুৱা ডিচিশ্যন আছে নেকি 100 বছৰ পিছত আমি চব ইংলিছ ভাষী হৈ যাম 100 বছৰৰ পিছত আমি চব হিন্দী ভাষী হৈ যাম তেনেকুৱা ডিচিশ্যন আছে নেকি যদি আছে তেনেকৈ হ'লে মোৰ ক'বলগীয়া নাই যদি নাই তেনেহ'লে মাতৃভাষা মিডিয়ামত বেষ্ট কৰক না আজি সেৱাটো লৈ পেলাই প্ৰব্লেম শিক্ষামন্ত্ৰী কোনোবা কৈ থাকে সেৱা অমুক কৰিম তুমুক কৰিম সেৱাক লৈ পেলাই কিয় প্ৰব্লেম হৈছে আপুনি মানে ইয়াৰ চিলেবাছটো চেঞ্জ কৰক ৱৰ্ল্ডৰ বেষ্ট চিলেবাছটো লৈ আহক সেৱাত ট্ৰান্সলেট কৰক কিতাপ টকা পইচাৰ কিবা আকাল হৈছে নেকি টেকন'লজিৰ কিবা আকাল হৈছে নেকি ক'ত আকাল হৈছে ক'ত প্ৰব্লেমটো হৈছে প্ৰব্লেমটো হ'ল ব্ৰেইনৰ CBSEৰ লগত কম্পিট কৰিবৰ কাৰণে প্ৰব্লেমটো ক'ত হৈছে শিক্ষকসকলক ট্ৰেইনিং দিব লাগিব শিক্ষকসকলক ট্ৰেইনিং দিয়ক আৰু ইয়াত মানে কি কৰিব লাগিব চিলেবাছটো অলপ চেঞ্জ কৰিব লাগিব এই চিলেবাছটো চেঞ্জ কৰক লাগিলে বেষ্ট মানে কি লাগে ৱৰ্ল্ডত মানে আমেৰিকাই কি চিলেবাছ দি আছে ফিনলেণ্ডে কি দি আছে লণ্ডনে কি দি আছে এই চিলেবাছবিলাক আনি পেলাই চাওক না ইয়াতে ইমান পইচা খৰচ কৰি আছে এতিয়া নমামি ব্ৰহ্মপুত্ৰত গ'লে কিমান কোটি খৰচ কৰিলে শিক্ষা সংস্কাৰৰ কাৰণে আৰু 10 কোটি খৰচ কৰকচোন 10জন এক্সপাৰ্টক পঠাই দিয়ক না আমেৰিকাই কি শিক্ষা দি আছে আমি অসমত দিম বুলি এই কথাবিলাক কিন্তু চিন্তা নকৰে খালি ৰাজনীতি আৰু বড়ো মিডিয়ামৰ অৱস্থাটো আজি দেখে পাই পেলাই আমাৰতো বহুত বেয়া লাগিছে এই কাৰণে মই কৈ আছো মানে আজি দলং বনাব কিবা বনাব ঠিকে আছে বনাও দলং বনোৱাৰ আমি বেয়া পোৱা নাই কিন্তু দলং বনালে শিক্ষাটো যদি ঠিক কৰিব নোৱাৰে এডুকেশ্যন ডিপাৰ্টমেণ্টৰ যদি লাষ্ট কেটেগৰীত থাকিব লাগে তেনেহ'লে কেনেকৈ হ'ব চৰকাৰৰ সবচে ইম্পৰ্টেণ্ট হ'ল এডুকেশ্যন হেল্থ এই দুটা ইম্পৰ্টেণ্ট হ'ব লাগিব এডুকেশ্যন এণ্ড হেল্থ এই দুটাটো ইম্পৰ্টেণ্ট হ'ব লাগিব কিন্তু PWDয়ে যদি ওপৰত যায় ইৰিগেশ্যনটোৱে ওপৰত যায় কিৰতি গাই পইচা পোৱাৰ কাৰণে ইৰিগেশ্যনে বেছি ডিপাৰ্টমেণ্টে যদি গুৰুত্ব পায় এইটো কেনেকৈ হ'ব ইয়াত মানৱ সম্পদ কৰিব নোৱাৰিব সেইকাৰণে আজি খুব চিন্তনীয় বিষয় হৈছে আমি একেলগে আগবাঢ়ি যাব লাগিব আমি পজিটিভটো বিচাৰিছোঁ ক্ৰিটিচাইজ কৰি পেলাই আমি ধ্বংস কৰিব বিচৰা নাই কাম কৰক ভাল কাম কৰক বড়ো মিডিয়ামত কেইহাজাৰমান টোটেল লৈ পেলাই LP ME হাই আমি কোনো স্কুলখিনি প্ৰভিঞ্চিয়েলাইজ কৰক কণ্ডিশ্যনে লগাই থাকে আরে কন্ডিশন কিয় ল'ব লাগে মানুহে শিক্ষা ল'ব বিচাৰিছে শিক্ষা ল'বই দিব লাগে ভাৰতত মানে কি কৰিছে লিটাৰেসি মিছনৰ কাৰণে কিমান কোটি টকা খৰচ কৰিলে আজি মানুহ আগবাঢ়ি আহিছে আমাক শিক্ষা লাগে তো শিক্ষা দিয়ক না আপুনি কিয় কন্ডিশন লগাইছে শিক্ষাত কিবা কন্ডিশন খাটে নেকি শিক্ষাত কোনো কন্ডিশন নাখাটে ইয়াতে কন্ডিশন দিব নালাগে আজি গাৰ্জেন বিলাক মিট কৰিব নোৱাৰিব নহয় সি বুলি কি তাক শিক্ষাৰ পৰা ডিপ্ৰাইভ কৰিব নেকি আজিতো শিক্ষাটো ফাণ্ডামেণ্টেল ৰাইট হ'ল মৌলিক অধিকাৰ মানে কি যি অধিকাৰটো নেকি সকলো সমানে পাব লাগিব আজি পলিচি বিলাক বনাইছে এমেলগামেশন কিবা কিবি প্ৰাইভেট স্কুলত লাগু নহয় 1 কিলোমিটাৰত এখন LP স্কুল থাকিব লাগিব মানে গভৰ্ণমেণ্ট স্কুল কিন্তু প্ৰাইভেট হ'লে 10খন থাকিলে একো কথা নাই পলিচিটো প্ৰাইভেট গভৰ্ণমেণ্ট সবতো হ'ব লাগিব আৰু এটা ইউনিফৰ্ম পলিচি এডুকেশ্যন পলিচিটো প্ৰাইভেটৰ কাৰণে বেলেগ গভৰ্ণমেণ্টৰ কাৰণে বেলেগ সেইটো নহয় আজি বাংলাদেশৰ নিচিনা এখন দেশ মানৱ সম্পদ উন্নয়নৰ ইনডেক্সত ভাৰততকৈ বহুত ওপৰত গৈছে হেল্থ সেক্টৰত বহুত ওপৰত গৈছে মই সিদিনা বাতৰিত পঢ়িলোঁ বাংলাদেশত 300টা বেমাৰ আছে 300টা ঔষধ আছে আমাৰ 10 কিলোমিটাৰ দূৰে বেলেগ ঔষধ ৰঙিয়া যিটো মানে মেলেৰিয়াৰ কাৰণে যি ঔষধ বিক্ৰী কৰে তামোলপুৰত সেই ঔষধটো বিচাৰি নাপায় ৰঙিয়াত গেষ্ট্ৰিকৰ কাৰণে মই যি ঔষধ খাইছোঁ কুমাৰীকাটাৰ সেই ঔষধটো মই বিচাৰি নাপাওঁ বেলেগ ঔষধ আচৰিত মই কি ঔষধ পালোঁ এইটো বুলি কেনে হয় না নহয় আজি দেশখন কেনেকৈ চলি আছে তো সেইকাৰণে বহুত চিন্তা কৰিব লাগিব আৰু পৰিৱৰ্তন আনিব লাগিব যিয়ে নহওক এই বছৰ মেট্ৰিক হায়াৰ ছেকেণ্ডাৰী যিসকল ছাত্ৰ ছাত্ৰীয়ে ভালকৈ উত্তীৰ্ণ কৰিব পাৰিলে তেখেতসকলক বেষ্ট অফ লাক দিছোঁ আৰু যিসকলে বেয়া কৰিলে এইসকলে যাতে নাৰ্ভাছ নহয় ইয়াৰ কাৰণে আমি কাম কৰিব লাগিব লাডাখত এখন স্কুল আছে লাডাখত আপোনালোকে 3 ইডিয়েট চিনেমা চাইছে চাগে 3 ইডিয়েট চিনেমা नायदों नङा होमबा बयबो बेवहाय सोनम वांगचुक होननाय सासे मानसिया इन्जिनियार बियो लादाखाव मोनसे स्कुल खुलिदों
बिनि स्कुलाव फरायनोबा मा नांगौ मिथिगोना क्वालिफिकेशना फेल जाय फेल बिसोर फरायनो मोनो तार स्कुলত पढ़िब লাগিলে যোনে फेल ইয়ে পঢ়িব পায় আৰু হি স্কুলত পঢ়াৰ পিছত হি মানে সবচে বেস্ট হয় মানে এটা এই সোনম ওয়াংচুকে যেটো স্কুল খুলিলে অল্টারনেটিভ স্কুল এইটো ইউনিভার্সিটিলে মানে তেখেতে আপগ্রেড কৰিলে ইউনিভার্সিটি এটা ওয়ার্ল্ডৰ বহুত মানুহ কাৰাকাৰী কৰিছে সোনম ওয়াংচুকৰ স্কুলত পঢ়িবৰ কাৰণে কিন্তু তাক কি হয় ফার্স্ট ডিভিজন এডমিশন নাপায় তাক ফেল হ'ব লাগিব হি এডমিশন পায় আৰু এই ফেল জনকে হি বেস্ট কৰিছে কিয় এইখন স্কুল এনেকুৱা তাত আমাৰ দেশৰ ফৰ্মেল স্কুল নহয় তাত ল'ৰা ছোৱালী কোৱা হয় তুমি কি কৰিবা হি ক'ব ইঞ্জিনিয়াৰ হ'ব ইঞ্জিনিয়াৰ যদি হয় তাৰ কামটো বেলেগ হ'ব পঢ়িব পাৰিব কিন্তু হি ঘৰ বনাব আৰম্ভ কৰিব লাগিব হি দিনৰ পৰাই ঘৰ বনাব আৰম্ভ কৰিব তাত মানে -30 ডিগ্ৰী হয় লাডাখত আৰু +30 ডিগ্ৰী গৰম হয় কিন্তু -30 ডিগ্ৰী তো ইহঁতে +30 ডিগ্ৰী তো একে পৰিৱেশত থাকে ইহঁতে এনেকা ঘৰ সজাই লৈছে ইঞ্জিনিয়াৰ বিলাক লগ লাগি এনেকা এটা তেখেতে যোৱা বছৰ ৰোলেক্সৰ পৰা ইন্টাৰনেশ্যনেল এৱাৰ্ড পাইছে বহুত জায়গাত এই কাৰণে ফেল কৰাজনৰ ব্ৰেইন একদম নষ্ট এনেকা নহয় চহৰৰ ব্ৰেইন সমান কিন্তু পৰিৱেশটো আমিহে বনাও আমি কাকবা ফেল কৰাই দিও কাকবা পাস কৰাই দিও পুল আউট পুশ আউট ড্ৰপ আউট এইবিলাক সিস্টেম খালামাইছো পুল আউট পুশ আউট ড্ৰপ আউট খেতিয়কো পুল আউট পুশ আউট ড্ৰপ আউট হয় ছাত্ৰ ছাত্ৰীও পুল আউট পুশ আউট ড্ৰপ আউট হয় রাজনীতি নেতাও পুল আউট পুশ আউট ড্রপ আউট হয় সামাজিকত পুল আউট পুশ আউট ড্রপ আউট হয় ফ্যামিলিতো পুশ আউট পুল আউট ড্রপ আউট হয় কিছুমান ফ্যামিলি পাও ড্রপ আউট হৈ যায় ফ্যামিলি চলাব নোৱাৰে এই কাৰণে এই কথাটো আমি বুজি পাব লাগিব বিকে বুজি নাগন जों आं गोबां बाथ्रा बुंला बयनिसिमबो साबायखर जासिनानै बेस्ट अफ लाक होनानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय गोजोन्थों